नैलै हनै फाग्लाफोर सिख्लाफोर दुगैनायखौ नुवाखै नामा नोंसोरलाय? आयै आयै मासे फेन्दा गुफुर गुफुर आयै एमजे नों साला सिख्लाफोर दुगैनाय नुफेराखै होनने नायहरदोलै हनै आंना गोसोआसो थानो हाथारालै एमजे आयै पापा मेहेरबाय मा जायगायाव सफैनांगौ मा जायगायाव सफैखोब्रा जोंलाय इसे थबावदोलै मेहेरबाय बे फाग्लिफोरनि दुगैनायखौ नायनांगौलै नायनांगौ मासे फेन्दा गुफुर गुफुरब्रा आयै बे फाग्लिफोरखौ मोननायबा आयै ए दखाय बे फाग्ला मेहेरालाय जों दुगैनायखौ मानो नायखोमाबाय थादोंलै बियो नायहरलाय हनै गेमस्रि बे फाग्लाफोरा जों दुगैनायखौ मानो नायखोमाबाय थादों बिसोरो ए बालनि बे फाग्लि गुन्दामोनहालाय जों दुगैनायखौ मानो नायखोमाबाय थादोंलै बिसोरो गोख्रै थां बिनिफ्राय नङाबा दानो मानसिफोर लेंनानै बुहोजागोन जोंजों गोख्रै थां साला बे गुन्दाफोरा जों दुगैनायखौ नायखोमाबाय थादों सालाफोरा बाबा गेमस्रि सना नोंनिया जाद्रायासैदांलै जोंखौ गुन्दा होननाया नोंसिनि दुगैनायखौ जोङो डाइरेक्टलि नायनो होननानै फैयाखैथ' गेमस्रि सना नोंसिनि बे फेन्दा बोखो बोखो दुगैनायखौ नुनानै गरम जानासो जोङो थाखोमानानै नायफ्लांदोंलै गेमस्रि सना जोङो गुन्दा नङाथ' बे नोंसिनि दुगैनायखौ फेन्दा गुफुर गुफुर नुबा बे जों सेंग्रा मोलाफ्रा एसेबाबोथ' फाग्ला जाखायो दा नोंसोर बुजिया होमबा दे गेमस्रि सना नोंनो बुंलाय नोंनि फेन्दाखौ नायनानै जों बोरै नेसिना थानो हाबावनांगौ जाखोब्रा माबा गोसोआनो खिंखुरनिफ्राय खिंखुरसो मोनफिनलांबायलै गेमस्रि सना